गोसोआव नांहोनाया बेल' जादों आंनि आइ आफाखौ एक्सट्रायै जेबो केस होनो दरखार गैयामोन नैबे आंनाव नांदों जिहेतु बेफोरबायदि केसफोरा जोबाब्ला सानसे बेलासे साइकेल बोराय गंसेबो थाहैया लाइफआव हाय फेसबुकाव फैना इउटुबाव फैना माबायदि भाषा बाहायफैदों बिनि सायाव आं माखासे वार्निं होगोन सासे आइजोआ गांसे गामसा सावदों खुलुमबाय रायजोफोर दिनैनि दिनावहाय बे मोनाबिलि समाव आं भिडिअ बानायदों नोंथांमोना निस्सय फुंनि समाव नुदों दिनैनि भिडिअआ जोंहा माखासे आपडेटफोरनि सायाव जागोन थांनाय मैयानि दिनाव बा दाख्लैनि दिनावहाय हिमन्त बिश्व शर्माया जितु मोनसे राव बुंबाय बेनि सायाव जोंहा मनु देउरि जाया अरुणाचलनि बिथाङा हिमन्त बिश्व शर्माखौ रिप्लाइ होदों आरो बिथाङा मा रिप्लाइ होदों बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो लोगोसेनो एनिथिं एमजे बिथाङा गावनि नखराव जानाय जाथायजों लोगोसे दिनै माबायदि समस्याजों जुजिनो गोनां जादों बा मा जानानै दङ बिथाङा बेखौ दिनै रायजोनि गेजेराव इसेब्लाबो बुंफ्रुनानै होदों जोंथ' बुंनो थाङा बिथांमोननि नखरनि खोथा बा जों बिथांमोनखौ सायनोबो थाङा नाथाय बिथाङा गावनि खुगाजों माखासे बाथ्राफोरखौ बुंदों जों बेफोरखौ खोनासंगोन आरो लोगोसेनो जोंनि बर' समाजाव माखासे माने बर' हौवाफोरनि लुबैनाय बर' हिन्जावफोरनि लुबैनाया एसे बांद्राय जाबाय बिनि सायाव सासे आइजोआ गांसे गामसा सावदों बे गामसा सावनाया मानि जाहोनाव सावदों जों बेफोरखौ जोङो नायगोन आरो जोबनायाव मस्ट इम्परटेन्टलि जोंनि बर' गथ'फोर बा जोंनि समाजनि उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनैहाय फेसबुकाव फैना इउटुबाव फैना माबायदि भाषा बाहायफैदों बिनि सायाव आं माखासे वार्निं होगोन आरो जुदि आंनि वार्निंखौबो जुदि लायाब्ला नोंथांमोना डिसिसनखौ लानांगौ आरो गामिनि रायजो राजाया बिनि डिसिसनखौ लानांगौ दा बेनिखायनो जों गिबिसिनथाराव जोङो मनु देउरिया हिमन्त बिश्व शर्माखौ मा रिप्लाइ होदों जों बेखौ नायनि आरो नायनानै जोङो बुजिनानै जों लानि বেলেগৰ পইচা তুলি আমি সাহায্য দিব নালাগে নিজৰ টকাৰে যদি আমি পাৰো সাহায্য দিব লাগে আপুনি যদি মোৰ পৰা টকাটো তুলি আপোনাৰ বেনাৰখনত গৈ সাহায্য দিলে তেনে মোৰটো তাত বান ৰিলিফ নহয় जब आसाम पे शिवसागर पे आदमी लोग डूब रहा था मर रहा था तब क्या आप घर का अंदर में घंटा बजा रहा था क्या घंटे बजा रहा था क्या आप अभी सब कुछ सॉल्व ऑलमोस्ट हो ही गया सॉल्व होने का बाद आप आके भाषण देता है कि लंदन से डोनेशन नहीं करना है लंदन से वो पैसा नहीं उठाना है दिल्ली से नहीं उठाना है उधर से नहीं उठाना है उधर से नहीं उठाना है कोई भी आदमी पगला नहीं है रे इस दुनिया में आजकल का डेट में एआई का जमाना आ चुका है कोई भी पगला नहीं है सबका दिमाग में ये वाला है मगज है सबका दिमाग में है आप बोल रहे हो 1 हफ्ते 2 हफ्ते के बाद आप आए हो आसाम ये शिवसागर में उसका बाद आप बोल रहे हो वहां से पैसा कलेक्ट नहीं करना है आसाम को जरूरत नहीं है कलेक्शन की इंसान से बड़ा कोई धर्म नहीं होता पहला बात बूंद बूंद से ही बनता है सागर बूंद बूंद से ही आप अभी जहां पे हो वो वाला पद में हो आप सभी लोग आपको सपोर्ट करके आप ऐसा जनता को बहुत दुख रहा है आदमी लोग बहुत खराब अब्ला जों नायबाय जे मनु देउरिया गोबां मोजाङैनो हिमन्त बिश्व शर्माखौ रिप्लाइ होदों नङासै होनबा आरो गोबाङा साननो हागौ नंगौ मानोथो जोङो गाव व्यक्तिगतयैनो मानोथो जों खांनो होननानै जों साननो हागौ नाथाय जुदि बेबायदि खांनानै जुदि हैयामोनब्ला दिनै शिबसागराव हाजार हाजार मानसिफ्रा मोनजायैनिबो थैसिगौमोन नाथाय दिनै समस्या एसे सुंनायखाय एसे फिसा जालांनायखाय बा दैफ्रा राननायखाय दिनै हिमन्त बिश्व शर्माया माखासे बाथ्राखौ बुंबाय जेरावहाय जे जोङो डाइरेक्टलि होनो नाङा सिएम फान्डआव हो नङा होमबा नाथाय जों 100-200 फैसाखौ लानानै जों बोरैहाय डाइरेक्ट बिसोरनो सहाय हैनो जों बेबायदि रावखौबो सहाय हैनो हाया बेनिखायनो जोंनि पाब्लिकफ्रा गोबां खस्थ' खालामबाय शिबसागरनि दैबानानि थाखाय बेनिखायनो आङो जोंनि गासै पाब्लिकफोरखौ जोंनि बर'फोरनिफ्राय जाया खस्थ' खालामनानै हैबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर आरो मनु देउरिया बुजियाब्लाबो आङो बिथांखौबो जोबोद जोबोद साबायखर बावहरदों दानिया
एमजेनि बाथ्रायाव जों फैनि एमजेनि माखासे क्लिप्सखौ नायनानै ला एमजेआ मा बाथ्रा बुंदों बेखौ जोङो गिबिसिनथारै जों नायना लाग्रोनि जाहाथे जोङो इसेब्लाबो जों बुजिनानै लानो हायो जोंहानि न'खौ लानानै गोबांथार भिडिअ माखासे भाइराल आरो बेखौनो स्क्रिनशट खालामनाय नुनो मोन्दों आरो गोबाङा कनफिउसबो जानानै दं आरो सोंदों मा जामारखो मिथिनो लुबैयो उमुक उमुक भिडिअ लाबो बेखौनो बुंगोन रायजोनि गेजेरजों मिलामिसि खालामनायखौथ' बयबो नुदों नाथाय सैथोआ मा सिङाव मा जानानै दं बेखौ रावबो मिथिया बेनोल' जोंनियाव दायो माखासे केसनि आं पुलिसजोंबो रायज्लायदोंमोन दा बे केसखौ बोखारनो हाया जाहैदों उकिल लानानै थांनांगोन कर्टआव जिहेतु बेल नन बेलेबल मोनसे केस फैनानै दं आंनियावथ' आंनिखासै आरो आंनि बिमा बिफानि आइ आफानि नामाव फार्स्ट टाइम बिसोरो जोनोमाव कर्ट गानांगोन एबार आइ आफानि नामावबो फैदों आइ आफा केस जानानै दं दा बेखौ लानानै समजों लोगोसे नुलांगोन आंखौथ' केस होबाय आं सानदोंमोन मा आइ आफाखौलाय मानो होनांगौ जि जायगायाव आइ आफाया जेबोआनो मिथिया मा जादों मा जायाखै सिंनि खोथा आरो जेबोखौनो बुंफेराखै दा आइ आफानि नामावबो केस दङ दा केसा फैबाय जेब्ला सावरायलायनानै बोखारलायनाय नैबे नंबावला डाइरेक्ट कर्टसिम रेजिस्टार जायो बे केसा दा बेखौहाय उकिल माबा माबि लानानै बोरैहाय मा खालामनाय जायो प्रसेस फार्दार बेनि सायावसो थांनांसिगोन नंगौ मिलायबायमोन रायजोआनो साखि दङ बेनि उनावहाय केसखौ सिगांनो होबोखादों जानांगौ बेनि उनाव बोखारहैनो रायजोआबो डिमान्ड खालामनायबो दंमोन नाथाय बिनि गेजेरावबो मा जाखो बुंनो रोंला समजोंसो मिथिसिगोन मा जालाङो बे आरो आंनिया बेनो सानबाय थानाया आंनियावथ' दे आंखौ होबाय संसारनि सिगाङाव जि गाज्रि देखायबोनोबो हाबाय बा देखायबाय जेबो नङा नाथाय गोसोआव नांहोनाया बेल' जादों आंनि आइ आफाखौ एक्सट्रायै जेबो केस होनो दरखार गैयामोन नैबे आंनाव नांदों जिहेतु अब्ला जों नायबाय आरो एसे खोनाबाय दिनै एमजेनि बिमा बिफा आंथ' खौरांखौ मोनगासिनोखा गोबां हालाय हाफाय जादों एमजेनि बिमा बिफाया कारन मानो होनब्ला जिबनाव बिसोर बेबायदि पुलिस आर्मिजों गेलेबोफेराखै बेफोरबायदि थानाफ्राव थांफेराखै केस मोनफेराखै नाथाय बेबाराव प्रथमबार मोनबाय नाथाय बिथांमोना रायजोनि गेजेराव समाय लाखाबायब्लाबो गोरोबलायबायब्लाबो नाथाय मोनसे बाथ्राया बेमोन जे केसा रेजिस्टार जाबायमोन जेरावहाय बे केसखौहाय बिसोरो सानैजों रायज्लायनानैबो बन्द खालामनो हायि बेबायदि अबस्था जाबाय जायनि जाहोनाव बिसोर दायो बिनि फेस्लाखौ बिसोरो कर्टआवसो उकिलनि गेजेरजों सल्भ खालामनो हासिगोन बेनिखायनो दिनै बेसांखिनि घटनाया जादों दा नैबे बेलायाव आङो जोंनि माखासे व्यक्तिफोरखौ बुंनो नागिरदों गोबां थाखा फैसा गोनां मानसिफ्रा दावराव दावसि जायोब्ला गिबिसिनथाराव बेल' फैयो जे केस होलायनायनि बाथ्रायाल' फैयो बेनिखाय जोङो उन सिगां सानग्रोनानै बे केस जिथु होलायनायनि बाथ्रा बे केस होलायनायनि बाथ्राखौ उन सिगां सानग्रो बिनि उनावसो जुदि जाथाराबासो केसखौहाय नोंथांमोना हो नङाब्ला बेफोरबायदि केसफोरा जोबाब्ला सानसे बेलासे साइकेल बोराय गंसेबो थाहैया लाइफआव साइकेल बोराय गंसेबो थाहैया नों फानख्रुब फुनख्रुबब्लाबो नोङो मा खालामनो गोनां जायो केसखौ नांनो गोनां जायो जायनि जाहोनाव न'खर परियालफोरा बरबाद जाजोबो बिनि उनावहाय जों नायनि सासे आइजोआ गांसे गामसा सावदों आरो बियो मा राव बुंदों नोंथांमोना खोनासं
दै खोनासं सोरबा सिथ्रा बुंदोंबा मालाय हिनजावनिफ्राय गिफ्ट मोननाय गामसाखौ आंनि न'आव दोनफैदों मालाय हिनजावनिफ्राय बिदि मोननायखायनोथ' नोङो आंनिफ्रायबो बैसागुआव गिफ्ट लुगैदोंमोन नोङो लाजिनो रोङा नोङो लाजिनाय गैया सुनिबानि आंनि न'आव दोनफैदों आरो आंखौ बे हिनजावनि हरनाय आर'नाइजों आंहा फटक लालायलायबावदोंसो आं बे फट'खौ सेस दानजोबगोन सावजोबगोन आङो लाजिनोबो रोङा साला बिसि फिसाखौ थगाय मालाय हिनजावखौ थगायनानै बेहाय गाज्रि बिखौ फानै मालाय हिनजावजों थाहैनानै मा मोखां मा गन्थं लानानै थागोन लाजिनो रोङा फिसा सानैखौ आलाय सिलाय गोदाव सोराव खालामनानै गावनि गोजोननाय लानो थाखाय मालाय हिनजावखौ बरायनानै लादोंना नों लाजिनो रोङि बिदिखौ गाज्रि बुंनानै खोनासंबाय नङासे खोनासंबाय आरो मिथिनाबो मोनबाय बे हिनजावनि हौवाया गुबुन मा हिनजाव गोसो थोयो आरो बे गामसाखौ सोर हरदोंमोन बिनि गोसो थोनाय हिनजावा हरदोंमोन बेनिखाय बियो बाथ्रायाव खोनादों जे बियो गावनि फिसा गावनि गथ' गथाय गावनि हिनजाव बे जेबो पात्ता लालामोन बे हिनजाव हरनाय गामसाखौ गानबाय थानायनि थाखाय मा बे हिनजाव गिबिया सावनानै होबाय आरो दा जोंनि गोबां बर' आइजोफ्रा बुजिनांगौ जे थाखा फैसाया गिदिर नङा जुदि नोंहा न'खर दोनखायोब्ला नोंहा संसार दोनखायोब्ला हौवायानो जा हिनजावानो जा गुबै दायथ'आ गावनि फिसा गावनि न'खरखौ फेदेरलांनायसो बेबायदि धेमालि खालामनायनि सम नंलिया बेबायदि सोरजोंबा गेलेनायनि सम नंलिया नाथाय गावनि न'खरखौ फेदेरलांनायसो सम नाथाय जोंनि दिनै गोबां हिनजाव माहारि आरो हौवा माहारिफ्रा संसारनि लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय दिनै गावनि न' बां न'खर परियाल गथ' गथाय बावगारलांजोबग्रा जानो हमबाय बेनिखायनो आं खावलायो जोंनि हाबा जानाय हौवा आरो हिनजाव जायफ्रा न'खर जादों नोंथांमोना जेब्लायबो गाव गावनि न'खरखौ फेदेरलांनो नाजा जेराव नोंहा गोजोननाय आरो रंजानाय दङ बेनिफ्राय जोबनायाव नैबेनि आं रावखौ होला बा खोनासंहोला भिडिअखौ होदोंब्लाबो बेखौ आं साइलेन्टहै दोननाय जाबाय बाथ्राया जाहैबाय बे गथ'आ दिनै गोबां गाज्रि राव बाहायगासिनो दङ बेनिखाय बेखौ गामिया नोजोर होनांगौ जुदि गामिया नोजोर होआब्ला आरो बिनि रावा जुदि गाज्रि बारा जाबाय थायोब्ला जोंनि टिमा बेखौ जेराव मोनो बेयावनो साजा होनाय जागोन गामिनि आरो न'खरनिफ्रा बेयाव दुखु मोननाय नङा जेराव लोगो मोनो बेयावनो बेखौ जों साजा होनाय जागोन गामिनि रायजो राजा आरो न'खरनिफ्रा रावबो दुखु मोननाय नङा बिनि रावा बांद्रायबाय बिनिखाय जों बेखौ साजा होनायनि थांखि लानाय जाबाय जोंनि टिमा जोंनि टिमा बेखौ साजा होनो थाखाय दायो थिरांथा लानाय जाबाय जुदि बियो सोलायाब्ला मानोना जों वार्निं हरग्रोदों वार्निं हरनायखौबो जुदि बियो लायाब्ला बेखौ जोङो निस्सय साजा होनाय जागोन मानोना बिनि रावा जाबायदि खोनासंथावथारै बेखौ जुदि बियो जुदि बांद्रायोब्ला जोंनि जुदि बुंनायखौ जुदि मानियाब्ला जों बेखौ निस्सय साजा होगोन मानोना जोंहा उन्दै देरबोनाय गथ'फोर दङ बिसोर उन्दै देरबोनाय गथ'फ्रा मा जागोन सोलोंगोन आरो लोगोसे नोंसिनि गामियावबो बेबायदि आखला बांगोन बेनिखाय बेखौ हमथानानै दोनखा नङाब्ला जोंनि टिमा गोख्रैनो बेखौ साजा होनाय जागोन अब्ला दिनैनि खौराङा बेनोसै आं फोथायो नोंथांमोना बे खौरांनि सायाव एसेब्लाबो नंगौ आरो सैथोखौ बुजिना मोनबाय बा आंनि जि बुंनाय राव बिसोरनि सायाव आं खुनु सोरखौबा थांखिना बुङाखै नाथाय आं जेब्लायबो मोजां जाजानायखौ हास्थायदों लोगोसे नोंथांमोना आंखौ अनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै थांदो हामबायसै